हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दंजोबो दा गिबियावनो जोबोर थेंक यू सो माच नोंथांमोननो मानोना नोंथांमोननि अननायाव 100K फाइनाली जाबाय आं आसा खालाम नोंथांमोना फैबाय थानाय टाइमावबो जाहाथे सापर्ट होबाय थायो दा लोगोफोर ग्रेड 4 साख्रि आरो ग्रेड 3 स्टाफनि लाना फैदों आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायजोबगोन अब्लानो बुजिगोन दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांसै डाइरेक्ट जों अफिशियेल नटिफिकेशन नायनोसै स' बेनिफ्राय बबे पोस्टआव फैदों नोंथांमोना डिटेल्सखौ मोनबाय थागोन आरो एक्साइज डिपार्टमेन्टनि नोंथांमोना भिडिअ मोनगोन इभिनिंआव स' नोंथांमोना जाहाथे नायो दा बिदिब्ला जों फैग्रोबाय अफिशियेल वेबसाइटआव बेनो जाबाय DtEनि आन्दाराव गोदान साख्रि बेनो जाबाय आसाम स्टेटनि डाइरेक्टरेट अफ टेक्निकेल इडुकेसन दा बेयाव माखासे एंगेजमेन्ट साख्रि ओंखारदों कन्ट्रेक्चुअल हिसाबै बेनो जाबाय आदर्श विद्यालय संगठन आसाम दा बेयाव नोंथांमोना मेन पावार हिसाबै खामानि मावनो हागोन आरो माने भेकेन्सि ओंखारदों स' बेयाव एप्लाइ खालामबा बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ बैसो नांगौ जों दानिया नायनोसै डिटेल्सखौ अफिशियेल नटिफिकेशननि गेजेरजों दा बे जाबाय अफिशियेल नटिफिकेशन लोगोफोर दा बेनि एप्लाइआ सोलिगासिनो दङ थ' नोंथांमोना 11 मान्थ्स मावनो मोनगोन बैसोआ 18 निफ्राय 40 इयार्ससिम स' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों आरो बिनि लास्ट डेटआ 25 फेब्रुवारि दायो अनलाइनआ जागासिनो दङ नोंथांमोना खालामना लानो हागोन दा फार्स्टनि पोस्टआ एकाउन्टेन्ट दा बेयाव एमकम नांगोन लोगोसे 55% थानांगोन आरो एक्सपिरियेन्स बिदों 3 इयार्स नोंथांमोना बे सेक्टर मावनाय वर्किं एक्सपिरियेन्स दङब्ला स' नोंथांमोना बांसिन चान्सखौ मोनगोन आरो पोस्टआ सासेल' दङ 35,000 पर मान्थ नोंथांमोना मोनगोन नाथाय 3% इंक्रिमेन्ट जागोन आरो बे जबआ एक्सटेनसन जानायनि चान्सआ थायो स' बेनिफ्राय नेक्स्ट पोस्टआव दङ स' बेनिफ्राय नेक्स्टआव कम्पिउटार अपारेटर बेयाव BCA एबा BC IT बा BTech IT निफ्राय खालामनाय जानांगोन 60% बेयावबो थानांगोन बेनिफ्राय 3 इयार्स बेयाव एक्सपिरियेन्स बिदों आरो नोंथांमोना IT सेक्सनाव मावनाय दङब्ला स' बांसिन चान्सखौ मोनगोन होनना बुंदों जुदि एक्सपिरियेन्स दङब्ला सासे पोस्टआ दङ 25,000 पर मान्थ नोंथांमोना मोनगोन बेयावबो इंक्रिमेन्ट दङ 3% माने सेलारि नोंथांमोना बारायलांबाय थागोन स' बेनिफ्राय पोस्टआव नाम्बार 3 आव दङ जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट दङ स' बेयाव ग्रेजुवेट कमार्सनिफ्राय जानांगोन लोगोसे पार्सेन्टआ 55 बेयावबो थानांगोन आरो 2 इयार्स नोंथांमोना बे फिल्ड लेभेलनिफ्राय एक्सपिरियेन्स थानांगोन अब्लासो हागोन आरो सासेल' पोस्टआ 23,000 पर मान्थ बेयावबो सेलारिया 3% इंक्रिमेन्ट दङ स' बेनिफ्राय नेक्स्टआव दंबावो बे सेम पोस्टआनो नाथाय बे आर्ट्सनि स' आर्ट्सना 55% थानांगन डिग्री पास आरो बेयावबो सेम नोंथांमोना मोनदों 23,000 पर मान्थ आरो 2 इयार्स एक्सपिरियेन्स बेयावबो बिदों स' बेनिफ्राय फैबाय लास्ट पोस्टआव ग्रेड 4 स्टाफ स' बेयाव 10 पास जाबोनो हागोन स' नाथाय बेयावबो पार्सेन्ट बिदों 45 मिनिमाम नोंथांमोना थाथारनांगोन HSLC बेनिफ्राय बेयाव जेबो एक्सपिरियेन्स नांलाया बाट पोस्टआ सानै दङ आरो 15,000 पर मान्थ नोंथांमोना मोनगोन टटेल पोस्टआ 6 दङ दा बेनो जाबाय DtEनि आन्दाराव बेबायदि साख्रि ओंखारबाय थायो आरो नोंथांमोना गभर्नमेन्ट जानायनि चान्स थायो फार्स्टआव बेबायदिनो कन्ट्रेक्चुअल ओंखारो बेनिफ्राय बारायलांबाय थायो स' वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामबानो जाबाय लिंकआ डिसक्रिप्सनाव दङ आरो गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना लांनांगोन जेब्ला डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जायो अके स' बेनिफ्राय जों थांसै नेक्स्टआव बेंकनि माखासे डिटेल्सखौ जों दानिया नायनोसै स' दानिया बेंकआव साख्रि ओंखारदों बेनो जाबाय बेंक अफ इन्डिया दा बेनि एप्लाइ सोलिगासिनो दङ लास्ट डेटआ 25 फेब्रुवारि बेनाबो स' बेनिफ्राय पोस्टआ मोननै रोखोमनि दङ बेनो जाबाय नोंथांमोना टटेल मोनदों 500 स' बेनिफ्राय फार्स्टनिया क्रेडिट अफिसार जेनेरेल बेंकिंनि आरो लोगोसे मोनसे IT अफिसार स्पेसियेलिस्ट स्ट्रिमनि स' बेयाव नोंथांमोना ST वाइसआव नायोब्ला 30 and 10 मोनदों स' बेनिफ्राय बेयाव सेलारिया 36,000निफ्राय जागायनायखौ नोंथांमोना बेबायदि सिस्टेमाव मोनलांबाय थागोन आरो स' बेनिफ्राय बेयाव क्राइटेरिया नायोब्ला क्वालिफिकेसन स' नोंथांमोना क्रेडिट अफिसाराव जायखिजाया डिग्री पासआनो बे पोस्टआव हागोन बाट अरिजिनेल सार्टिफिकेट नांथारगोन मार्कशीट नांगोन अके स' बेयाव नोंथांमोना बिदों प्रफेसनेलबाबो जागोन कलेज लेभेलनिफ्राय जुदि अरिजिनेलखौ बख'वाखैब्ला IT अफिसाराव नोंथांमोना 4 इयार्स इन्जिनियारिं बा टेक्न'लजि डिग्री इन कम्पिउटार साइन्सनिफ्राय खालामनाय जानांगोन बा कम्पिउटार एप्लिकेशन्स दङ इनफरमेसन टेक्न'लजि दङ बा बेफोरबायदि इलेक्ट्रनिक्स दङ स' बेखौ जाहाथे नायो अके बेनिफ्राय नर्मेल बैसोआ 20 निफ्राय 29 बाट जोंनि STफ्रा 34 इयार्ससिम हागोन मानोना 5 इयार्स जोंहा बारा मोनखायो जेला ST वाइसआवहाय स' बेनोमोन नोंथांमोना जाहाथे बेखौ PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै लायो एग्जाम सेन्टारा आसामाव गैया नोंथांमोना वेस्ट बेंगलाव हैनांगोन आरो एग्जाम सेन्टार गैया आरो एग्जाम फिसआ 175 नोंथांमोना पेमेन्टखौ अनलाइन पे खालामनांगोन आरो जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना भिडिअखौ स' लाइक खालामनो दाबाव आरो एप्लाइखौ खालामदो जायफ्रानोखि बेंकआव इन्टारेस्टेड मोनो साख्रि मावनो दा नोंथांमोना सिलेबासखौ नायना लादो बेयाव दंखाजोबो जाहाथे नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै गासैबो डिटेल्सखौ लानो हागोन